बे समाव मोनसे रादाब फोसावनो सिगांदों जिअ सिम बाहायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब जिअ सिम बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजांथार अफार नंगौ दिवाली फालिथाय समाव जिअ सिम बाहायगिरिफोरनि थाखाय माखासे अफारखौ फोसावदों जिअ कम्पानिया नोंथाङाबो जिअ सिम बाहायोब्ला बे अफारखौ नोंथाङाबो मोननो हागोन लाख लाख जिअ सिम बाहायगिरिफोरनि थाखाय लानानै फैदों दिवाली धमाका अफार दानिया बबे प्लेनाव माबादि अफार दङ आबुङै मिथिनानै लादो 90 साननि थाखाय 899 रांनि रिचार्ज सोयोब्ला आनलिमिटेड कलजों लोगोसे सानफ्रोमबो 2GB डेटा मोननो हागोन आरो जिअ टिभि जिअ सिनेमाजों लोगोसे जिअ क्लाउडआवबो 90 साननि थाखाय साबस्क्रिप्शन जागोन बेबादिनो 3599 रांनि रिचार्ज सोयोब्ला 365 साननि थाखाय मोनगोन 2.5GB डेटा आरो आनलिमिटेड कलजों लोगोसे जिअ टिभि आरो जिअ सिनेमाजों लोगोसे जिअ क्लाउडआवबो 365 साननि थाखाय साबस्क्रिप्शन जागोन 999 रांनि रिचार्ज सोयोब्ला 98 साननि थाखाय मोनगोन 2GB डेटा आरो आनलिमिटेड कलजों लोगोसे जिअ टिभि आरो जिअ सिनेमाजों लोगोसे जिअ क्लाउडआवबो 98 साननि थाखाय साबस्क्रिप्शन 153 रांनि डेटा बुस्टार खालामोब्ला 14GB एक्सट्रा डेटाखौ नोंथाङा मोननो हागोन नंगौ रिलायन्स जिअ कम्पानिया नोंथांमोननि थाखाय बे दिवाली धमाका अफारखौ होदों जाय जिअ सिम बाहायगिरिफोरनि थाखाय रिलायन्स जिअ कम्पानिया रिचार्जनि बेसेनखौ बारायनानै होदोंमोन आरो दायो दिवाली फालिथायनि समावनो जिअ सिम बाहायगिरिफोरनि थाखाय मोजांथार खाबुफोरखौ होदों रिलायन्स जिअ कम्पानिया जुदि नोंथाङाबो जिअ सिम बाहायगिरिब्ला बे अफारनि खाबुखौ लानो हागोन मोनसे गोजोनथाव फोसावथाय नोंथाङाबो फुजानि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो दं नामा फुजा बोथोराव नोंथाङाबो गोदान गानग्रा जोमग्रा गाननो गोसो दं नामा फुजा बोथोरनि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो गुदुं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहराव US फल' फ्युमा आरो किलार ब्रेन्डआव सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार नंगौ क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडी रडनि साखाथियाव थानाय US फल' फ्युमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव दासान्दि सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार US फल' फ्युमा आरो किलार ब्रेन्डनि हौवाफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट शार्ट टि-शार्ट जुथा टपि बायदि बायदि गानग्रा जोमग्राफोरखौ बायोब्ला नोंथांमोनहा मोनगोन डिसकाउन्टजों लोगोसे अफार बिब्दिब्ला नोंथांमोन गोबाव खालामालासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझारनि US फल' फ्युमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव लोगोसे लानानै थांदो नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोर US फल' आरो पुमानि मेनेजार जोंनाव दा बर्तमान फुजानि अफार सोलिगासिनो मोननै अपसन दं कास्टमारनि थाखाय अफारा US फल' जुदि 8000 नि मार्केट खालामोब्ला 1000 नि केशबेक दं आरो जुदि केशबेकखौ लायाब्ला 5000 नि बेक फ्रि मोनगोन आरो जुदि नोङो बिनि बारा लाबावोब्ला जुदि 10000 एबाब लायोबा 13000 नि लायोब्ला 2000 केशबेक दं आरो जुदि 17000 एबाब जुदि लायोब्ला ट्रलि बेग फ्रि मोनसे फ्रि दं आरो जोंनि बे US फल'आवहाय आरो लोगोसे जोंना बेजों लोगोसे पुमानि दङ पुमा शुसआव दं बर्तमान बाय 20% अफ बाय 25% अफ आरो लोगोसे एप्रिल्सआवबो दं दा जोंनाव बे अफारा सोलिबाय थागोन टिल खालि फुजासिम सोलिगोन आरो बे अफारा जों মই এখন কিলাৰৰ মেনেজাৰ হয় আৰু এইটো লোকেশ্যনটো হ'ল আপোনাৰ বিশালৰ ওচৰত পাই যাব আপুনি বৰ্তমান মোৰ ইয়াত অফাৰ চলি আছে 3999 পাৰচেজ কৰিলে আপুনি 500 কেছ পাব আৰু 5999 আপুনি যদি পাৰচেজ কৰে তেতিয়া আপুনি 1000 লেছ পাব আৰু যদি 429 যদি আপুনি মানে পাৰচেজ কৰে তেতিয়া আপুনি 2000 লেছ পাব কাষ্টমাৰসকলক মই এইটো আহ্বান মানে জনাব বিচাৰিছোঁ যে মোৰ ইয়াত মোটামুটি ভাল কালেকশ্যন আছে টি-শাৰ্টৰ কালেকশ্যন তাৰপিছত শাৰ্ট জিন্স মানে এভেইলেবল আছে মোৰ তাতে ইয়াত আপুনি যিটো মানে যেতিয়া স্লিম ফিট এংগেল ফিট যিটো আপোনাক ফিট লাগে জিন্সৰ সেইটো আপুনি এভেইলেবল মোৰ তাতে পাই যাব